दा सिखारा नोङो आलासि फैनो होननायखौ बावबाय नामा नोङो थाब सिखारला सिखारदो माबार बनबो गैया बनबो सिननांगौ दा आलासिफ्रा थाब फैबा माखौ संगोन थाब सिखार होद मा मोजांबो उन्दुनो होआब्रा मासे गोसा सान्दुंआलाय माथो गरमथार होद आलासिलाय मा जाहोगोनब्रा जाहोनो लकेल दाउबोथ' गैया बे हाथायाव फाननायखौनो लायनांसिगोन आरो बना गैया माबार सिनदोसो बनखौलाय माखौ सिननोब्रा माथो बनानो गैया बैफोराव नागिरलाबायनानै सिनहैथां दे होमबालाय आं सिनहैनोसै रुवाफ्राबो बबाव थांखोलै नांसिनसो अ नै माथो इयावनो दं बेखौनो सिनगोनसैलां मासे गोराब्रा सिला सिननायानो एथ' गोबाव ओइ थुलु दाबो सिखारा नामा नोङो उन्दुगादुरा आलासि फैनो नागिरदों जगार लायनांगौ ओरैनो बिदाया बन सिनगासिनो हारसिं मानसि ओरै हानो ना ओरै हानो थाब सिखार माबार बेयाव खरसा लायनांगौ होद मास्टारानो मोजां उन्दुनो होआ मानो होआ र' थांगासिनो आं मालै बाजै मास्टारा बेरे फुंजानि मोजां उन्दुनो होआ आलासि फैनांगौ नों मिथिया नामा हाथायनि खरसा लायनांगौ ओरै नों बेया बन सिनगासिनो दङ न' मोनाया गासिबो लिस्टखौ आं इयावनो लिरना हरखाजोबखाबाय मोजाङै लाबो थाबोनो मोननाय नङा दै जागोन बाजै मोनसे लायनो रांखौल' मोनो साला दा सिबखांलायबाय आं दाबो सिखारा नामा बियो उन्दुगादुराया आलासि जानो थांनो नागिरनाया बावबाय नामा बेलाय उन्दुगादुराया दाबो सिखाराखै नामा बेलाय आलासि जानो थांनो होननाया उन्दुगादुरा दाबो सिखारनो जायाखै नामा नोंहा आलासि जानो थांनो नागिरनायखौ बावबाय नामा थाब सिखारदो सिखारनानै रेडि जालांबाय नोंना जागोन ना जायाखै फैद' मबाइला बोरो मबाइला फन हरगोन ना सिङाव दं मबाइला लाना फैदो र' फन बना हेलौ लोगो सिखाराखै नामा जोङो थांसै रेडि जाबायना जों दाहाय मोनहैगोन बारा जेबो खालामना दै जों सानैल' दे बिदिबा जागोन दाबो जायाखै नामा आं दाना हिनजाव मानसिखौ नेनो बायोलै माबार फैद' बेना जाथारलायाबायनो नै आंनाबो जाबायनो मा लाखो गासैबो लानाय खिनिखौ लाखाजोब्बाय थुदो माबार दा गारि मोननाय नङा लेट जागोन माबार फै थाबनो बिसोरबा अबेबासो थांबाय नामाथाय लोगो मोनगोन ना मोनलाथाय गारियाबो दाबो फैया माथो थ' होमबा बैयाव गाखोहैनोसै थुदो होमबा बैयावनो गाखोहैनोसै बैसोरलाय सोर जाखो रन्जु मोनसै खोमालै बिसोरो सालाफ्रा अबाव थांनो नागिरदों बिसोरलाय जोंखौसो लोगो मोनबाय माथो बिसोरो बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनसिगोनहाय अबाव थांनो नोंसोरलाय जों लोगोनाव आलासि जानो थांनो नागिरदों नोंसोरलाय अबाव थांनो नागिरदों जोंबो आलासि जानो थांनो नागिरदों लोगोनि न'आव बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय ओंहाय लोगो आयौ फाग्लिया नोंखौ आं दिनैसो लोगो मोनबायलै ओइ लोगो नोंहाबो थांदोहाय जोंहा लेट जाबाय थांदोहाय फाग्लिफोरा समायसो गारदों फैनायावनो फैनाय गोबावसो जालांबाय मानसिफोराबा दंना गैया ओइ लोगो नै जों सफैबाय अबाव दं मानसिफ्रालाय लोगो सफैबायना सफैमारबायसो फैहाय फै लोगोआ मोनफैमारबायना दे लोगोफोर मोजाङै सफैबायना लोगो दे फाग्लिया मोजाङै दंथारो माथो जागोनसो ओरैमा मानसिया हाबथारबाय आरो दासो मोजांथारमोन दा माथो गाहासो गुफुर जालायथारदों जागोनसो फाग्लिलाय दे फाग्लिलाय बुन्दु खबरा मोजां ना नोंनालाय मोजां माथो मानसिखौलाय साफा नुथारदोंलै नुदों जानोलै नंगौब्रा बुन्दु दे होमबालाय फैनायनि थाखाय गोजोननाय थाबायलै दे बुन्दु